दखल गैयि होननानै बर'लेण्डनिफ्राय होस्रां हरगोन थागिबि सुबुंफोरखौ। बिटिएडिनि 17,407 नखरफोरनिसिम जायखिजाया समावनो फैनो हागौ गाज्रि थासारि। आरो न' सिफाय जाबावगोन बिटिआर ओनसोलाव। मानोना सोरनि सार्थनि मावनायाव फिन आरोबाव खनसेबाव इभिक्सन नटिस बर'लेण्डआव। फिन आरोबाव खामब्लावगोन बिटिएडिआ। बिटिएडिआव न' गैजायै जागोन लाख लाख सुबुंफोरा। जोनोमनि मोनथाय असमियाखौ लाफानानै आदिबासि मुसलमाननिसिम इभिक्सननि नटिस। फिन गायसंफिननायनि जेबो नेम गैया बिटिएडिनि प्रशासननि आखायाव। सोरनि सार्थनि मावनायजों फिन आरोबाव खामब्लावगोन बर'लेण्डआव। नखर नखर इभिक्सननि नटिस। डिपुटि चिफ गविन्द बसुमतारीआ 2014 मायथाइयावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गांसे आर'जलाइ दैथायहरदोंमोन। बे समावनो बिटिआरनि एक्जिकिउटिभ मेम्बार सन्जय सरगियारियाबो बे एखे आर'जलाइखौनो गथायदोंमोन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो। बिटिएडिनि 50% हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै दं बांलादेशि मुसलमाना। बै समाव हाग्रामा महिलारिनि काउन्सिलआ मिरु सरकारनि बिथोनखौ मोगथाङाव जानो होआखैमोन। होस्रांनायखौ जागायजेनोब्ला गासै बिटिसिआ खामब्लावगोन गिनाय दंमोन। हाग्रामा महिलारिया सरकारनि बिथोन गनायैखौ फोजोबनो थांगासिनो दं प्रमद बर' सरकारा। जोनोमनि मोनथाय दास कलिता कच राजबंशीनि नखर नखर राननानै होदों इभिक्सननि नटिस। गं 17,407 नखरफोरनो 1 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा जानांगोन न' गैजायि। आबुङै आयेन बेरेखायै होस्रांनो नागिरदों प्रमद बर'आ। गविन्द बसुमतारी सन्जय सरगियारियानो गुबै दायनिगिरिया। बिटिएडिखौ फाननानै जागासिनो दं प्रमद बर'आ।